आं बयखौबो माने आरज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो। गोदान जेनेरेशननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिग्रोनानै आङो नोंथांमोननिसिम गेदेरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननायखौ जासिग्रोनाय थाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। दा ओरैबायदि टपिकआ जोंना बर' फरायसा आफादनि आबसुनि बर' फरायसा आफादनि बड'फा नोगोराव दा प्रग्राम जागासिनो दङ। बे प्रग्राम जानायनि गेजेरजों मानाव गेदेर देपेन बर' सारा प्रेसिडेन्टआ जे बिबाननिफ्राय जे आबसुनि जे बिबाननिफ्राय गावखौ जिरायथ'नो एबा रेजिगनेसन खालामथ'नो थाखाय खावलायदों। दा बे खावलायनाया ओरैबायदि जे माखासे गाव गावनाव मोनसे सिमां आरो मिजिं थायो, जेन'बा आंनि दा बर' फरायसा आफादाव थाथ'नानै जेबो खामानि एबा मिजिं जाथ'ला बा इयुनाव जेबो मावनाय नङा बे बाथ्राखौथ' बुंगोन आरोखि। नाथाय गोसो सिङाव सैथोथिया मा, गावनि गोसो सिंनि सैथोथिखौ रावबो मिथिया फोरमायाब्ला आंनि साननायखौबो रावबो मिथिनाय नङा। अब्ला रायजोफोर भिडिअखौ नायग्रोनि, भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनहा माबे एंगोलजों माबे नोंथांमोननि जे गोसोनि साननायजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। बेयाव आङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बियो 2 बोसोरनि टार्म। आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटी जिल्लानि जानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि, बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि 3थि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों। फैयै फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय। जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन, सुक्तिनि दफाखौ आनकमप्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ, माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ, खिन्थु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय। हारिनि थामोनथा रैखाथि, हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सब खुंनाय, प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जुथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि, गोथां हारि आरो जोंनि थामोनथा रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनितिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय। बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ। जों जेब्लायबो खौसेयै दिनै ज'यै गसंथानानै खामानि मावदों। बर' हारिनि आन्सलिक राजनितिक हान्जाफोरखौ ज'यै खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा, बिनि थाखायबो जोङो प्रसेस्टा नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों। दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय, आरोबाव मावबावनांगौ दङ। खिन्थु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्सलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो। मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो, गोदान आफाद दाफिननाय जायो। दा बेखायनो जिहेथु आङो गोलाव सम खामानि मावबाय, आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय, आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन, एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों। बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार, खिन्थु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन। बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जुथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन, गोजाम आफादखौ सिमफायगोन, बेयाव आङो
जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो सक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों खिन्थु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्त' बुंनो हागोन खिन्थु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्त' बुंदों बे खोथाया रोखा आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों खिन्थु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पस्त'यै बुंफिनबाय खोथाया जाहैबाय जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दख'रायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो खिन्थु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेथु टिम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो खिन्थु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो दा बेखायनो बास्तब आरो भबिष्यत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ सक्तिशालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ आं बेखौसो फोरमायदों गोजोन्थों बे मानाव गेदेर देफेन बर' सारा मबे एंगलजों एबा गावनि बिनि सानदांथि मोनदांथियाव मा दङ निस्सय जे गावनि जे बर' फरायसा आफाद बिबानखौ जे मावलांबाय मोजांबाबो गाज्रिबाबो मोजांखौनो मावलांदों बबेबा खेथ्रआव डाइरेक्टलि एबा इनडाइरेक्टलि पलिटिकेलजों लोब्बा लानानै माखासे जोंनि जे बर'फोरनि थामिनथा आरो जे बिटिआर एकर्डनि माखासे संबिधानफोरखौ मावनो थाखाय मर्यादा खालामनो थाखाय जोंना मानाव गेदेर देफेन बर' सारा डाइरेक्टलिबो बबेबा एखमबा सोरखौबा लोगो हमनानै सोरबा एमपिखौ बा सोरखौबा खावलायनानै बा सोरखौबा एसे गोरा खोथा बुंनानै मावलांबाय नाथाय बै इयुननि जे मावग्राफोरा जे जोंनियाव बेबायदि माखासे जोंनि सफैबाय थानाय दा प्रेजेन्टलि मावबाय थानायफ्रा बेबायदि जानो हागोन ना हाया बे मोनसे आरो जे देफेन बर' सारा माखासे डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्टलि पलिटिकेलाव इनभल्भ खालामनानै खामानिखौ मावदोंमोन नाथाय बै इयुननि जे माखासे दैदेनगिरिफ्रा बर' फरायसा आफादनिया आङो बेखौ सानो जे माखासे पलिटिकेलाव इनभल्भ खालामनानै खामानिखौ मावनो नाङा होननानै आं सानो जुदि माखासे बेबायदि जायोबा बै माखासे पलिटिकेल जे बेकग्राउन्डनि मानसिफ्रा माखासे खोथाखौ एबा बिसोरनि एंगोला माबायदिजों खारदों बेखौ नायो आरोखि अब्ला बै बेरेखा हान्जाया जेनो बबेबा मोनसे मुभमेन्टआव बा माबायाव बाहागो लायै बा माबेबा मोनसे एंगेलजों सोरखौबाल' डाइरेक्ट पलिटिकेल हान्जाजों लोब्बा लानानै बैनि खोथा बाथ्राजों बुंनाय बेबायदि जायो ओंखायनो जाहाथे इयुननि जे माखासे मावथि फारिया बेबायदि जाया आङो बेखौ नुहुरो जुदि
नै दा देफेन बर' सारा जुदि बेबायदि जायामोनबा गावनावबो मोनसे सिङाव साननाय खोथा दङ एबा थानांगौ जानो हागौ। जुदि गाव 15 इयार्स बा 10 इयार्स गावखौ बर' फरायसा आफादाव बिबान मावनायनि खोथा खोन्थादों, नाथाय बिनियावबो मोनसे आरो सिमां मिजिंआ थागोन जे आंनावबो ब्रेन आरो मेलेम टेलेन्टआव थायो। दे रावबो मानसिया माबा मोनसे जेन'बा आङो गांसे गस्लाखौ गानबाय थानो बेबायदि साना। जुदि इयुन बेखौ बिबानखौ नागारनाय लोगो लोगो बेनावबो माबा मोनसे थांखि मिजिंआ दङ, निस्सय गैया नङा दङ, थागोन। बेबो मोनसे पलिटिकेल बेकग्राउन्डनि खालामनो एबा गावखौ संसाराव थासान्दि समाव गावखौ माबा मोनसे एबा बर' हारिनि खामानि मावनानै देखायनो एबा गावखौ माबा मोनसे जेनेबा पलिटिकेल खालामनानै मावनो एबा बर' हारिनि खामानि मावलांनो एबा हादर दैदेनगिरि जालांनो बैबायदि मोनसे बेनावबो साननाय दङ ना रायजोफोर। नोंथांमोनहा अब्ला बे बिबानखौ एंगारनाय लोगो लोगो बेनि बेकग्राउन्डआव साननाय दंना गैया, बा नोंथांमोननिफ्राय नोंथांमोनहा मबे सानदांथिजों एबा मोनदांथिजों मोनदांदों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन आरोखि। आं बांद्रायखिनि खोथाखौ बुंनो साना, बुङोब्ला बबेबा लिगेलजों जुदि बुङोब्ला बांद्राय खोथा बुंद्रायो एबा बुंद्रायनाय जायो एबा सोरनावबा खोथाया नाङो आरोखि। नोंथांमोना मा सानदों बे मानव गेदेर देफेन बर' सारा बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारसिगोन बेखौ नोंथांमोना मा सानदों? आरो बिटिआर एकर्डआ जेन बिटिआर एकर्डखौ बे सारासो राव खोथा बहनबाय थायोमोन, नाथाय बैबायदि इयुनाव बहननो हागोन ना हाला एबा मोजांसिन जागोन नामा? नोंथांमोना फोरमायहर।